खुलुमबाय, आंनि बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनो हायो। सासे दुथाङा पुलिसजों हमजानायमोन। बिथाङा गावनि दिरुंखौ अरस'नानै खारलाङो। पुलिसआ उन्दुबाय थानाय समावनो पुलिसआ थाल मोनाजासे खारखोमालाङो। दुथाङा। दा पुलिसआ बेखौ थाल मोननानै उनावहाय नागिरफिनगासिनो दं, बिनि थाखायनो संदानगासिनो दं। दाबो बिनि जेबो गोमोर मोननाय जाथ'वाखै, नागिरगासिनो दं। बर'नि जोहोलाव सासे एनडिबिआ जमाबन्दी मोननायखौ गोजोननाय मोनाखै। मानि थाखाय गोजोननाय मोनाखै ससे नायलां दिनै फैदो जोङो भिडिअखौ। लेंहरनानै जि जोंनो जमाबन्दी होबाय, जे बे जमाबन्दिनि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों। बे जमाबन्दिया समस्त बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हादोंना? आरो बे जमाबन्दिया समस्त एनडिबिनि केडार्स लिडार्सफोरनि गोसोखौ साबिसन खालामनो हादोंना? मानो होनोब्ला बे जमाबन्दिया ओरैबायदि जोंखौ दुखुसो होदों। मानो होनब्ला जोंनि भारत हादराव महाराष्ट्रआव थानाय कभिड-19नि मुलि बानायग्रा जायगायाव अर नांदों। जूनबिल मेलाया मैयानिफ्राय जागायबाय। बेवहाय गभा राजा आरो तिवा राजा जयै ओंखाम जालायगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मैया उदालगुरि जिल्लायाव सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया मैया जोबनानै थाङो। जानुवारिनि 19, 20, 21 थारिखखौ लानानै सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय जादोंमोन आरो सनाथि मायथाइ फोरबो फालिनायाव खस्थ' मोननाय जाहैबाय एसे अखा बांखा हानायनि बिथोराव, बेखायनो मोजां खुंफुंलांनो हायासै। थेवब्लाबो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बे सनाथि मायथाइ फोरबो फालिनायाव बयबो बाहागो लाफैदों होननानै मिथिनो मोननाय जाहैदों। इउएसआव दाख्लैसो बावैसो भट जानायाव जो बिडेनआ 306 मासि लानानै देरहानो हानाय बिथां जो बिडेनआ मैया समायखिरा लायो। बिटिआरनि इलेक्सननि समानैनो जानानै थांनाय इलेक्सनाव मैया जो बिडेनआ समायखिरा लायो। 306 मासि लानानै देरहानो हानाय बिथां जो बिडेनआ उदालगुरि जिल्लायाव मैया टिडिपिनिफ्राय माइ गायग्रा मेसिन रानदों। बेखौ रानदों बिटिसिनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी। 27 जानुवारियाव बन्द थागोन होननानै फोसावनानै होबाय। 27 जानुवारि बिटिआर रेकर्ड सानखौ गिबि खेबनि थाखाय उदालगुरि जिल्लायाव फालिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों।